22 आरो 23 गोदान बोसोरनि थाखाय बरायनाय थाबाय जोंनि एभिएन देलायस्रि पिकनिक स्पटनिफ्राय दा नंगौ जों दिनैहाय नैबे बोसोर गोदान फैगौ जानुवारि बेखौ जोङो दिनै बरायजेननाय जाबाय जोङो दिनैहाय बाहाय कालिफुरनि लाट गावबुरा जों दुमरु बाहादुर सेट्रि जोङो बिथांखौहाय लाबोनानै दिनै बेखेवजेननाय जाबाय मानोना जों नुनो मोनदों दा गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो नैबे बोसोर गोदानाव आसामजों लोगोसे भारतनि गुबुन गुबुन खना खनलायाव थानाय सुबुंफ्रा जोबोद माने रंजानो बेरायनो होननानै इच्छा जानानै दं जायनि थाखाय जों दाख्लै दिनै बेखेवनायनि सिगांनो गोबां गारि सिगांनिफ्रायनो हाबफैनायखौ जों नुनो मोन्दों बिहिर जादों गुबुन गुबुन बोसोरनिफ्रायनो देग्लाय माने साबसिन माने जोङो मा होनो नैबे एभिएन देलायस्रि मार्केट बगाजुलि एनके दारांगा कल'निनि सिङाव जे बेखौ बयबो मिथिगौ बेयो मोनसे भुटान बर्डारजों नांजाबनाय बाहाय माने नेशनेल इन्टारनेशनेल रड दङ सेराव आरो बेजों लोगोसे साखाथि फाखाथि भुटाननि गोबां माने कम्पानि गोबां माने गिदिर गिदिर कम्पानि नुनो मोनगोन आरो लोगोसे सेरजोंनो बे पिकनिक स्पटनि गेजेरजोंनो खालारदि मोनसे दैमा जोबोद समायना रमायना बोहैलांदों दा बेनि गेजेरजोंनो आरो खाथिथिंहाय एसएसबि केम्पबो दं आरो देग्लाय ओरैबायदि साजायनाय जादों गुबुन गुबुन बोसोरनिफ्राय माने कमप्लिटलि बुङोब्ला सिगां सिसि ब्लक लामा गैयामोन देग्लाय जाबाय आरो बेबायदि हाग्राफ्रा सिगां माने इसेबां माने लांदां नङामोन एबार जाबाय दैनि सुबिदा सिगां इसेबां होनो हायाखैमोन देग्लाय दैनि फेसिलिटि खालामनो हानाय जाबाय सिगां आरो इन्दु भुटान माबाया गेट बन्द'मोन हाबनो हायाखैमोन देग्लाय आरो गासिबो भुटाना खुला जाबाय बेनिखायनो गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लाय एकदम बयनिख्रुइबो साबसिन जागोन लामानि सुबिदा साबसिन जाबाय दैनि सुबिदा साबसिन जाबाय फारसेथिं बेरायनायनि सुबिदा जेरै नुथाय भुटाना माने खुला जाबाय नायनो हागोन इन्डास्ट्रि नुगोन बाहाय गोबां माने आरो केम्प नुगोन हाजोफोर नुगोन आरो जिब जुनार मोख्रानिफ्राय दावरायनिफ्राय अमानिफ्राय गोबां माने एबार माने जेरै गोसो जेरै नायनो लुबैदों बिथां जोंहा फैनानै नायनो हागोन आरो दा बे पिकनिक स्पटखौथ' जोंहा बगाजुलियावहाय एभिएन होननाय मोनसे कमिटि दङ दा बेनो एभिएन कमिटियानो सिगां बोसोराव आराम्भ खालामजेनदों देग्लायजों नैथि बोसोर जासिगोन एबार नैथि खेब जाबाय दिनै उद्बोधन खालामनाय जाबाय दा बेखौ जोङो बे कमिटियानो सालायनाय जादों आरो कमिटिया रेजिस्टारफोर जानाय दंना कमिटियाथ' रेजिस्टार जाबाय अलरेडि रेजिस्टार जाबाय नोंथांमोना बेसेबां बोसोरनिफ्राय बे पिकनिक स्पटखौ सालायबोदों दा जों सालायनायाथ' सिगाङावहाय बिदिनो किसुमान बायह्रानि जों बै समाव लायै समाव गैयाब्लाबो 3-4 बोसोरनिफ्राय ओरैनो जाब जुबाब सोलिबोदोंमोन नाथाय बेखौ एभिएनआ थांनाय 2021 मायथाइनिफ्राय जों लानाय जादों सालायजेनदों आरो 21-22 मायथाइयाव एबार नैजों बोसोरनै जाबाय आरो आচ্ছা नोंथांमोननि बे आफादाव सोरबाफोर पार्टिनिफ्राय बा सोरबा व्यक्ति माबाफ्रा सोरबा सुबुंफ्रा मददफोर होदों नामा आसलथे दा बर्थमान दा बेफोरबायदि पार्टि बायदिसिना होनोब्ला जों बेबायदि जेरैबायदि हेल्प नांगौ मोनथ'वाखै खिन्थु जोङो लामा लादों डेभेलपमेन्ट खालामनायनि थाखाय जोङो गभर्नमेन्टजोंबो प्रसासनजोंबो लिंक लादों जथेस्थ' हेफाजाब होदों दा बेहाय जेरै इन्दु भुटान एकदमबारे बेहाय मेन लामा बियो मोननै लामा दं ओरैहाय खोलाथिंहाय इन्टारनेशनेल रड थाबाय आरो ओजोंहाय बे पिकनिक स्पटनि माबाजों मा होनो साहाजोंजाय भुटानाव हाबनाय कम्पानियाव हाबनाय बेजों मोनसे मोजां लामा दङ दा बेहाय माखासे गारि जाम्पिं जानायनि थाखाय जोङो पार्किंनिबो बेबस्था लानाय जादों दा बेहाय जोङो एसपि थानानिफ्रायबो अलरेडि पारमिसन मोननायानो जाबाय दा बिनिबो जों सुबिदा बानायनाय जादों पार्किंनि थाखाय बेबस्था खालामनाय जादों अलरेडि मावगासिनो दं बिनि खामानिया जागासिनो दं आरो आচ্ছা नोंथांमोना दा बे पिकनिक स्पटखौ बेसेबांसो मेम्बारफोर लानानै दा सालायगासिनो दं दा बे पिकनिक स्पट होनना बुङोब्ला जोंहा बेहाय मोनसे ससाइटि दं बे ससाइटियाव जोङो सा 32 जन दङ दा बेखिनिजों जोङो बर्थमान सालायगासिनो दं आरो नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां निउ इन्डिया टेक्न'लजिस मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला